खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बर' हारिनि गोथार सिनायथि आर'नायाव राजखान्थि दोलोनि सिम्बलखौ आगर एरखांनायखौ लानानै बर' रायजो राजानि गेजेराव गोबां सावरायनाय बेनि सायाव गोबाङा गोबां सावरायदों आरो सोंखारिदों मनिन बर' जाय लावदुम मुङै सिनायजायो बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै मन्थ्रिफोरनोबो आर'नाइ गानहोदों नाथाय आर'नायाव बिजेपि राजखान्थि दोलोनि सिम्बल बा नेरसोन फामे बिम्बार दङ बेखौ लानानै दा गासै रायजो राजायानो सोंखारिदों समाज बिजोङाव नुजानाय बे सावगारिया बड' कालचार एन्ड हेरिटेज प्रिजार्भेशन बर्ड BCHPB नि नोजोरावबो गोग्लैदों जाय सुबुङा आर'नायाव राजखान्थि दोलोनि गाब फोनदों बिथाङा थाबैनो रायजो राजानि सिगाङाव निमाहा बिनो नांगोन नङाब्ला आयेननि राहा लानाय जागोन होननानै बुंथिदों BCHPB निफ्राय BTech मोननो हानाय आर'नायाव राजखान्थिनि नेरसोन होनाया दुखुनांथाव होननानै बुंथियो बिथांमोना आरो बेखौ मिथियालासे बा गोसो जानानै मावदोंब्लाबो बेखौ गोख्रोङै सोंखारि होननानै बुंथियो मानोना BTech मोननो हानाय जोंनि दोरोङारि गाननाय जोमनाय गासैखौबो रैखाथि होनाया जों गासै रायजो राजानि बिबान सोरबाया मिथिस्लाबालासे बा मिथिखानानै बेखौ मावदोंब्ला बेखौ सहायनाय जानाय नङा होननानै बुंथियो थाबैनो बर' रायजो राजानाव निमाहा बिनो नांगोन होननानै बुंथियो बिथांमोनजों लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन दोलो आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो बिथांमोननि सायाव सोंखारिनायखौ नुनो मोननाय जादों नोंथांमोनहा अरुणोदय मोनाखै नामा आरो अरुणोदय मोननो हास्थायो नामा जुदि नोंथांमोनहा अरुणोदय मोनाखै आरो अरुणोदय मोननो हास्थायोबा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर अरुणोदय मोनगासिनो दङ जायफोर अरुणोदय मोनाखै आरो जायफोर अरुणोदय मोननो हास्थायो बिथांमोनहा जुलाइ दाननिफ्राय जानो गोनां गाव सभाफोराव बाहागो ला बेनि उनाव एप्लाइ खालामनानै फोरमायथिदों फैगौ 10 सेप्तेम्बरनिफ्राय 40 लाख आइजोफोरनो अरुणोदय होनायखौ जागायगोन दा 22 लाख आइजोफोरनो अरुणोदयनि गेजेरजों मुलाम्फा होनाय जागासिनो दं होननानै फोरमायथियो बेनि अनगायैबो 1 अक्ट'बरनिफ्राय रेशन कार्डनि गेजेरजों सेनि दालि आरो संख्रिखौबो खम बेसेनाव मोननो हागोन होननानै फोरमायथिदों रेशन दखानफोराव खम बेसेनाव मोननो हागोन जुदि सेनिनि बेसेना 90 रां बा रेशन दखानाव 60 रांनि मोननो हागोन आरो दालिनि बेसेना 100 रां बा बेखौ रेशन गलायाव 70 राङाव मोननो हागोन होननानै फोरमायथिदों आरो 1 अक्ट'बरनिफ्रायनो बेखौ रायजोआव जागायजेनगोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्ला गुरुबासा VCDCनि मासिगिरि बिपुल मुसाहारिनि खर'आव मोनफानि उनाव मोनफा गोग्लैदों खैफोद थांनाय बावैसो सान सिगां VCDCनि मासिगिरि बिपुल मुसाहारिखौ दोलोनिनो माखासे सुबुंफोरा गाज्रि बुग्लिनाय जाथाय जादोंमोन जायनि जाहोनाव देहा फाहामसालियावबो थिसनजानो गोनां जादोंमोन बिपुल मुसाहारिया नाथाय बिथांनि खैफोदा बेसिमाव जोबनानै थाङाखै देहा फाहामसालिनिफ्राय रिलिज जानानै न' फैनायनि उनावनो आरोबाव गुबुन मोनसे खैफोद बिपुल मुसाहारिखौ दा VCDCनि चेयारमेननि बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय बेफोर गासै जाथायखौ लानानै गामिनि रायजो राजाफ्रा सांग्रां जादों आरो खौरांगिरि मेल हांख्रायदों जों रायजो राजाफ्रा UPPL जों थानांगौना थानाङा होननानै सोंथि खालामो रायजो राजाफ्रा मानसि बुनायखौ प्रमद बर' बिथांमोनहानो बिथोन होदों नामा होननानैबो सोंथि खालामो रायजो राजाया आरो जुदि बिथांमोनहा बिथोन होआखैब्ला मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होनो नांगौ होननानैबो बुंथियो बिपुल मुसाहारिखौ जुनार बायदि बुग्लिदों नाथाय बुग्राफोरा दासिमबो एरेस्ट जायाखै होननानै फोरमायथियो बेनिखायनो बुग्राफोरनो रां हरनायाव प्रमद बर' बिथांमोननिनो आखाइ दं नामा बेखौ रायजो राजाया सन्देह जादों आरो प्रमद बर' आरो माधव चन्द्र छेत्री बिथांमोननि बिथोन गैयाब्ला दिनै VCDC मासिगिरिनि बिबान बोख्लायनायनि लामाया बोरै फैखो बेयाव बिथांमोननिनो आखाइ दं बेखौ रायजो राजाया सन्देह खालामदों दा रायजो राजाया UPPL आव थानो नांगौ ना नाङा होननानै सोंथि खालामो रायजो राजाया बेनि अनगायैबो बुग्रानि मादाव जाय गुबै बिथाङा BPF आव जानानै फैनाय BPF आवबो दावराव खालामदोंमोन दा UPPL आव फैनानै UPPL आवबो दावराव खालामफैदों होननानै फोरमायथियो रायजो राजाफ्रा मख'नो गोनांदि गुरुबासा VCDCखौ दाफामनाय जाबाय आरो बिपुल मुसाहारिनि जायगायाव बिरबल बसुमतारीखौ गुरुबासानि गोदान मासिगिरि बा चेयारमेन हिसाबै थिसननाय जाबाय गुबुन बिबानगिरिफ्रा गोदान बिथोन ओंखारजासिम बेनो बे थागोन होननानैबो नटिसनि गेजेरजों फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिनि उनाव दा मन्थ्रि MLA फोरनि बिसिनि गेजेराव बादिनांनाय नाथाय मानि बादिनांदों बिथांमोनहा
मन्त्रि आरो MLA नि बिसिफोरा सोरखारि बिथांखिनि गेजेरजों 50 लाख रां लानायनि मुं फारिलाइया सोराङाव फैदों। जयन्त मल्ल बर'आ आरो सिद्धार्थ भट्टाचार्यआ बिथांमोननि बिसिफोरा गाइखेर दिहुननायनि मुङाव आसाम सोरखारनिफ्राय 50 लाख रां साबसिडि लादों। बेखौ लानानै दा बेरेखा दोलो आरो आसामनि रायजो राजानि गेजेरावनो गोबां सावरायनाय जादों। बिथांमोननि थाखाय जाय गुबै मोननो गोनांमोन बिथांमोना थालांनो गोनां जाबाय नामा बेखौ लानानै सोंथि खालामदों MP गौरब गगैआ। आरो सोरखारि बिथांखिफोरा सोरबा राजखान्थि दोलोनि धोन सम्पति नङा, रायजो राजाफ्रा खाजोना होनायनिसो, नाथाय बे मुलाम्फाखौ मन्त्रिनि नखरा मानो लानो मोनखो होननानैबो सोंथि खालामो। आरो दा CM नि बिसिनि उनाव मन्त्रि MLA नि बिसिफोरनि गेजेराव सोरखारि बिथांखि लानो बादिनांनाय जादों होननानै बुंथियो बेरेखा दोलोनिफ्राय। मन्त्रि MLA नि बिसिया सोरखारि मुलाम्फा लानायनि अनगायैबो लखिमपुरनि बाबुल गगৈ मुंनि सुबुङाबो सानसेयाव फ्राय 350 लिटारनि बांसिन गाइखेर दिहुनो होननानै सोरखारि बे 50 लाख रां मुलाम्फाखौ लादों बा मोनदों। नाथाय गासै लखिमपुरावनो सानसेयाव 350 लिटार गाइखेर दिहुननो हानाय रावबो सुबुं गैया होननानै फोरमायथिबाय लखिमपुरनि रायजो राजाफ्रा। अब्ला बे बाबुल गगैआ सोर होननानैबो सोंथि खालामो लखिमपुरनि रायजो राजाफ्रा। गाइखेर दिहुननायनि मुङाव सोरखारि बिथांखिनि गेजेरजों जि 50 लाख रां साबसिडि होनाय जादों बेनि सायाव जाहाथे नायबिजिरनाय जायो बेनि थाखायबो सोरखारनिसिम दाबि दैखाङो रायजो राजाफ्रा। ओजोंहाय मन्त्रि MLA फोरनि बिसियाबो गाइखेर दिहुननायनि मुङाव 50 लाख रां साबसिडि लानायनि सायाव गिबि मन्त्रि बिथाङा फिननाय होयोदि खामानि मावनो थाखायसो रां लादों, सोरखारि मुलाम्फा बा सोरखारि बिथांखिफोरखौ मन्त्रि बा MLA नि नखरा लानो हाया बेबायदि खोथा गैया, जेबो जाख्ल'वाखै। मोसौ फिनानै गाइखेर दिहुननायनि फार्मनि थाखायसो रांखौ लादों, बेखौ राजखान्थि खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया होननानै बुंथियो गिबि मन्त्रि बिथाङा। सोरखारा फारसे आखाइजों रायजो राजानो होदों आरो गुबुन फारसे आखाइजों रायजो राजानिफ्राय लांफिनदों नामा? थांनाय बावैसो सान सिगां टलगेटखौ लानानै मिरुनि मन्त्रि नितिन गडकारि बिथाङा मोनसे बिथांखि बेखेवनानै होदोंमोन, जाय बिथांखिनि गेजेरजों बोसोराव 3,000 रांनि पास बानायनानै लायोबानो बोसोराव 200 ट्रिप अदेबानि 200 खेब टलगेटखौ बारनो हागोन होननानै बुंथिदोंमोन आरो बेजों गारिजों दावबायग्राफ्रा गोबां रेहाय मोननो हागोन होननानै फोसावदोंमोन। नाथाय बेनि उनावनो जोंनि रायजोआव आरोबाव 2 टलगेट खालामनो थाखाय फोसावदों। बेखौ लानानै छात्र मुक्ति संग्राम समिति आरो कृषक मुक्ति संग्राम समितिया खुद्रिदों। बिश्वनाथनि 15 नं राजा लामा आरो देरगाव रङामाटियाव 37 नं राजा लामा बे मोननै जायगायाव 2 टलगेट बानायनो थाखाय टेन्डार होनो आखायाव लादों। 24 अक्ट'आव टेन्डार होगोन होननानै फोसावदों आरो सासे मन्त्रिनि फंबायानो बे टेन्डारखौ लानो थाखाय नाजादों होननानै फोरमायथियो बिथांमोनहा। नाथाय टलगेटखौ रायजोआव आरोबाव जाहोबावला होननानै गोख्रोङै बुंथियो छात्र मुक्ति संग्राम समिति आरो कृषक मुक्ति संग्राम समितिया। राहा टलगेटखौ बन्द खालामनाय बायदि रङामाटियावबो टलगेट जानो होआ, बेखौबो बन्द खालामगोन होननानै बुंथियो। आरो टलगेट बानायनायनि जि नियम बेखौबो फालियाखै होननानै बुंथियो। 2 टलगेटनि गेजेराव जेसेबां जानथाय थानो नांगौ बे नियमखौ फालियालासे टलगेट बानायनो थाखाय सोरखारा आरोबाव थांखि लाबावदों होननानै फोरमायथियो। जायनाखि रायजोआव गोबां टलगेट बांनायजों मुवा बेसादनि बेसेना गोबां अख्रांनांदों, आरोबाव रायजोआव टलगेट बानायबावोबा मुवा बेसादनि बेसेना बांबावगोन, बेनिखायनो रायजोआव आरोबाव टलगेट जानो होआ होननानै गोख्रोङै हेंथा होयो बिथांमोनहा। आफां आसामनि देरसिन मेगननि फाहामसालिनि मादाव गंसे बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव OCT मेसिन सफैबाय, जायनि गेजेरजों मेगननि जेंनाखौ हमदांनाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो, जेरै मेक्युलार डिजेनेरेशन, डायबेटिक रेटिनोपैथी, ग्लक'मा आरो मेगन सिंनि दुखु मोननायखौ हमदांनो हानाय जायो आरो फाहामथाय होनाय जायो। OCT नि अनगायैबो गुबुन गुबुन सार्भिसखौबो मोननो हागोन, जेरै कर्निया, मेडिकेल रेटिना, ग्लक'मा इभेलुएशन, अकिउलोप्लास्टी, फार्मासि आरो अप्टिकेलबो दङ। बेनि अनगायैबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे, इन्जेक्सन गैयालासे कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारिबो खालामनो हायो। आइ हस्पिटालाव डक्टर रुमि दास, डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। डक्टर रुमि दासआ तामिलनाडुनि अरविंद आइ हस्पिटालनिफ्राय फैगोन। बिथाङा कर्निया आरो केटारेक्ट स्पेसियलिस्ट, MBBS, MS अप्थालमोलॉजी आरो टपिकल फेक' सार्जारिनि एक्सपार्ट। बिथांजों लोगोसे MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी फेक' सार्जन डक्टर आशराफुल आलम आरो MBBS, MS आइ स्पेसियलिस्ट अप्थालमोलॉजी डक्टर मेघाली शर्माखौ मोननो हागोन। खम बेसेनावनो नोंथांमोनहा फाहामथाय लानो हागोन। थङा जाहैबाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियाव। कन्टेक्ट नाम्बारा 69
00949900। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।